Hi friends, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel गोसो गोथारै बरायग्रोनाय थाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मारि आरो शेयार खालामनांगौ आरो ना गाइस। नोंथांमोननि सापर्टआवसो जौगालांगोन। नोंथांमोना सापर्ट होबाय था आंखौ, आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होबाय थागोन। जायगाफोरा बोरैबायदि साफा गोजा आरो ना गाइस। आंथ' फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जायगाफोरा जि साफा बरिया आरो ना गाइस। माने एकदम मा बुंनो आरो ना गोसोनि साननायफोर फिल्डफोरानो बोरैबा आलादा जाखादों। जों थांबाय थानोसै, जायगाफोरखौ नायलांबाय थानोसै। जायगाफोराबो ओरैबायदि साफा आरो ना गाइस, माने एकदम बरिया जायगा। दे होमबा नोंथांमोना नायलांदो आरो ना गाइस ससे जायगाखौ। थ' नायलांदो माबायदि जायगा। बे साला गारि गंसे बारस'नो हाला आरो ना, गारि जामजानाय गंसे गारि जामजानाय लामाफोराबो जि फिसा नायामोन। अ माय गड, बरिया आरो ना लामाया, पाहार जिं जिं बरिया नुदों। बाबा আমি কিতাপতহে দেখা পাইছিলোঁ মানে মর্দাটা বনাই দিব। হ্যাঁ বনাই দিলে এগুলা বন্ধ নয়।